Langdang. Hey guys, welcome back to my channel and another vlog. So ang maya bung teman teman noku simpai nago nane dini maba baran dani takai. So maya time zadia simpai takai so benikhaino जोङो आं दा मानसि लिंना लाना फैनि सासे लोगो बेनिफ्राय बेखौ simpai फैदोंसै गासैबो क्लियार खालामजोबनांगोन नङाबाथाय बेखौ गाबोनबो हानाय नङा बेनिखायनो थाब-थाबनो जेसेबां हायो आं दा मानसि लिंना लायदोंसै बेनिफ्राय बेखौ गासैखौबो क्लियार खालामदोंसै ओमफ्राय आं थारमाने बुंनानै दासाननैसो माने गोबां मानसिफोरानो कमेन्ट खालामना सोंगासिनो बबे जायगानि होननानै दाखालि बुंखादोंमोन आं बुंनायालाय थेवब्लाबो आरो खेबसे बुंनानै होदोंसै जोंहानि न'निफ्राय 12 किल'मिटार गोजान जायो बिसोरनि न'आ माने पदम फुख्रि होननानै बुङो जोंनि लाङिनि बै दस्रा साइडआव आरोना बे गोजान आगोलावबो जों लोगो मोनलायामोन मास मोननै मास मोनथामसो दसे लोगो मोनोमोन खेबसे ओरैनो जास्ट 5 मिनिट 6 मिनिट लोगो मोनोमोन लामायाव ओरैनो ट्रुथ थाङो ट्रुथ फैयोमोन आङो आगोलाव मास मोननै मास मोनथाम मालाबा बोसोरसेयाव 4 बार 5 बार बिदिनो 6 बार 7 बार बिदि जायोमोन आरो बोसोरसेयाव बेबो 5 मिनिट 6 मिनिट बेबो सानाव ओरैनो मोना थाङोमोन सोरबा कमेन्टआव बुंगासिनोमोन दे बेयो माने माग्रासो नामा होननानै बेयो माग्रा आरो कामरुपिया रावा सानैजोंनि गोरोबलाया दस्रा ना बेयो मा होनोमोनलाय मा ओंख्रि जादों होननानै जों सोंबाथाय मा खारि होनो जायो होननानै सोङोना नों मारै सोङोमोनलाय मा ओंख्रि जादों होनबाथाय हा मा खारि जाफाय रिमजिमा दा मिनिस्रांखौ नुबाथाय जागो सेस आरो ना ओइलाय रिमजिम बाय फैदो ओइलाय रिमजिम बाय फैदो ओइलाय मेगन सासिगोन दे एबार ओइलाय मेगन साबाय सेस So guys, tadi yang no simpan tak kayak manci nageran fikirnya gamiau. Lelia, हमने क्या किया? So guys, manci lana fitting ni ane ini. Sampai aja nih lah. Oh, kulang tuh kenang dini. Ini saya. Wow, tadi tu nih awalnya aja nih. Hai, engkau mungkin semua orang tak. ओंखायनोथ' लादो आरो आं सरकारि गावबुरा थांनो नागिरदों ना ओंखाम जाग्रोनायाबो नै बा खुब्रियावसो जाना थांगोन नामा जेन तेन थांना थांसिगोन मिनिस्रां गासैबो ओंखाम संग्रानि बुस्थुफोरखौ बेयाव लाबोजोबना दोनदोंसै जोङो साफा बोस्लायजोबदोंसै स्टार्ट जाबाय जेसेबांखिनि माबा दं साफा बेयाव ओंखाम संग्रा बानायथ'दोंसै साननैसो ओमफ्राय माल बुस्थुफोरखौ बेयाव लाबोजोबना दोनदोंसै जोङो बे जोंहानि आब' मिनिस्रांनि आइ नायबाय नायलाय जोंनि आब'खौ बायसो होननानै बुङो गोबां मानसिफ्रा आब' होनना जों खिन्थु बाय होननानै बुङो बे जोंहानि टमि बेनिफ्राय आं थारमाने बुंनानै नै बोरैलै समिया नै मासे नै बे मासे दे जोंहानि दाखालि आंनि हाबानि अमा लायनो थांनाय समाव आयं मोनानिफ्राय बेखौ लाना फैफादों अमाजों लोगोसे बेखौ लाना फैफादों बिराद दुस्थ' बेयो ओइ 500 थाखानि नै बेयो देनजार दुस्थ'खा Siapa? Mak. Di sana ini? Ini sampai tadi. Bye wes nama le bila. Hei, Langdang. Mabe. Dali. Dalian sih bos etar. Magra burino. Dengan mana tuh? Oi, sama. Oi, jalan kok. Mengan nunggu. Terus mengi sisi.
So guys, गासैबो बुनाया जाजोब्बायानो आरो इसेल'सै बारा गैथारला बेखौ खामानो बे बेराखौ बोखारदोंसै बोखारना साइड खालामदोंसै साइड खालामनानै दा मिस्ट्रिखौ लोगो मोनो ना मोना नायदोंसै र' ओइजा देखालाय बेखौ बायदि नायहरबाय थायो बि नायखामा इसिमालायदों आं खामानि मावनायखौ जि नायखुमाबाय थायो दै माबाखौसो गोजान ओंखारबाय आं खालि फेसबुक नुदोंमोन हिन्जाव नांगौ होननानै बेरा बुसिया गाइस नै 60,000 साबस्क्राइबार जाथारसिगोन दै आरो बारा नांला 1,000बो साबस्क्राइबार नांबावथारला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय दाखालिनिफ्राय माने मैया मोनसे भिडिअ दंमोन ना 1,000नि बारा साबस्क्राइबार बारायखादों मोनसे भिडिअनि गेजेरजोंनो स' गोबां मानसिफ्रानो नायबाय थायो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय गोबां जायफोरबा साबस्क्राइब खालामाखै 60,000 दिनैनि गेजेराव खालाम नङाबा गाबोननि गेजेराव खालामना होथारदो साफा क्लियार एबार स्रां स्रां नांखाबाय पुरा बै लामानिफ्राय पुरा लांदां फादां नांखासिगोन जेबो नङा बेयाव आरो दा गोदान बानायखानांगौ नालाय दासो मोजां नांदों बोरैबाबा आंनि थाखाय आरो ना ओइ जाहाय गलोंनो फाय गलोंगोन नोङो फाय हाबो फैसिनगोन फैस मा संदो दे मा संदो दालि ओंखाम माबा गासैबो फिस गाबो सिननांगौ टिभि सोरबा होनबाय थायोना माग्रा होननानै नै जायबा बुजि माग्रा जोंना रायलायनाय एखे नङा सानैबो दै लोंनोसै आंबो फै नों गलोंगोन ना फै डाबल দিব লাগিব ना हातपुति দিবাबो जागोन खोमा थेंक इउ दै आइडिया दिया কাৰণে এতিয়া কনফিউজ হৈ আছিলো মই সাত দুইটা আনি মাৰা দে ঠিক আছে দে হ'ব দে নহ'লে দে ৰ মই কিবা কৰি আছো বস্তু দে হ'ব দে सुनायाथ' जाबाय बे 9.5 फुट लाबाय बेजाय साइडनिफ्राय बे मोननैया आरोना ओमफ्राय नै बेयाव मोनसे रुमसे जाबावगोन ना बेयो 14 फुट लादोंसै बेजायनि मोनसे रुमखौ खामसालियाव ओमफ्राय बेनिखायनो एसे बेयाव टार्निं जासिगोन ओरै बे 9 फुटा 9.5 फुटा सिदा फैबाय बेनिफ्राय नैबेनिफ्राय एसे फैनानै आरो नैजाय फैसिगोन आरो जेनेबा जाजोब्बाय नायदोंसै आङो टिंखौ डाइरेक्ट मोनखायाबाबो जरा खानांसिगोन दा जेरै फनाव बुंहरदोंना सासेया बिदि स' गाइस दा आङो इलिजा मोननाव दंफैयो दे ओमफ्राय नै खाथियानो आरोना बे जोंहानि नै बै जोंहानि आरो बे इलिजा मोननि न' गोदान बानायगासिनो दं मालाय नै नांजाबनाय इलिजानि बाबा दाखालि बुंदोंमोन ना बेनि चेनेल दं गोमसार ब्लग होननाय जोंहानि आफानि बिदानि फिसाला जों बिदा फंबाय जालायबाय कारेक्ट नंगौ साबस्क्राइब खालामना हो आङो डेसक्रिपसनावबो लिंक होनानै होगोन बेनि चेनेल हायोबा लोगोफोरा सासे हायोबा नङा खालामनानै हो बेना 300 बेसेबांबा दं दाखालि आं मोनसे शेयार खालामना होदोंमोन ना बेना 200 बेसेबांबा दंमोन मानसिफ्रा थांनानै साबस्क्राइब खालामहैदों आरो गोबां मानसिफ्रा खालामबावनांगौ